लाब गैया प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म ससियेल मिडियायाव बुंनाय उल्टां फाल्टां खोथाफोरखौ खोनासङालासिनो जों थोंजोङै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायखौ जोंनि प्रायर एजेन्डा हिसाबै लानानै जों खामानि मावदों। भिडिअनि पिक्साव खोनाखाबाय लाब गैया प्रमद बर' सार आरो इउजि ब्रह्म सार ससियेल मिडियायाव फेक बुंनानै जेबो लाब गैया मावै खामानिखौ मावदों। ससियेल मिडियायाव जायफोर बुंग्रा प्रमद बर'खौ आसुथुनानै बुंग्रा इउजि ब्रह्मखौ आसुथुनानै बुंग्रा आरो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थाग्राफोरखौ बुंनायाव दुखु मोननानै जेबो लाब गैया। ससियेल मिडियायाव दिनै बुङाबानो सोर प्रमद बर' सोर इउजि ब्रह्म नंखाय बाथ्रा बुंनायखौ बोरै मोनथिनो। बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्राबो सान्थि लुबैसुला दङ, जायनि जाहोनाव सान्थिनि जा दौलें बे दौलेंखौ नुनानै इउपिपिएलनि बेन्दोंनि सिङाव बा इउपिपिएलनि फिरफिलानि सिङाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैबाय। दिनैनि समाव प्रमद बर'खौ आसुथुनानै बुङाबा इउजि ब्रह्मखौ आसुथुनानै बुङाबा मावै खामानिखौ मावदों बिथांमोनखौ बाख्नाय मा लाब जानो। दिनैनि समाव फेरेंगा सारा गोजोन सान्थि सक्तिखौ बुंनायनि सिगां जायफोर आर्मि पुलिसजों गावथार जानाय जायफोर रान्दि जानाय जायफोर गावनि आगोमा गथ'फ्रा गावथार जानाय बिथांमोननि न' थांनानै सानसेयाव न'खरथाम बा न'खरब्रैसो बा न'खरबासो जायफोर आर्मि पुलिसजों गावथार जानाय जायफोर रान्दि जानाय जायफोर जोबथेसालियाव दं बिथांमोननि न'खराव थांनानै फेरेंगा आरो गबिन्दआ खबर लायथां। नोंथांमोननि गोसोआ माबायदि गोसोनि मानसि अब्लानो बुजिगोन। प्रमद बर'नि न'खरनि सोरबाफोर जोबथेसालियाव थानायमोनब्ला प्रमद बर'नि जाथि खुरमा सोरबाफोर गावथार जानायमोनब्ला प्रमद बर'नि गोसोआव माबायदि मोनगौमोन। दिनैनि समाव प्रमद बर'आ ससियेल मिडियायाव नुजाबाय थानो दरखार गैया। इउजि ब्रह्मआ ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंबाय थानो दरखार गैया। खामानि माव आरो देखाय खामानि माव आरो देखाय अब्लानो नोंथांमोनखौ बाख्नायगोन। प्रमद बर'आ नैबे खामानिखौ मावदों इउजि ब्रह्मआ नैबे खामानिखौ मावदों। मावैनि सिगां हाजार नोंथांमोननि माखासे सापर्टगिरि नोंथांमोनखौ मोजां मोनग्रा माखासे ससियेल मिडियानि बिथांमोना बाख्नायनायनि सिगां जायफोर आर्मि पुलिसजों बुख्रुब जानाय आबसु आन्दालनाव बिलटिनि समाव सारनायाव इन्डिपिनि समाव सारनायाव बिथांमोननि न'आव थांनानै एसे खबर लानो थां। सानजानि सिमा बारायदों गंबेसे गामिया हाबनानै मा खामानि मावनानै हैखो मालानिफ्राय माखासे गामिया हाबनाय बिटिआरनि मोनथायखौ बा बिटिआरनि जौगानांगौ खामानिखौ सानजानि मानसिफ्रा मावफुंनो हागोन। हाबमारबायबा दिखिलाखौ होमारबायबा मावनानै देखायखां। बिटिआर एकर्ड होननानै बुंबा मा गामि बारायनाय थ' बियो जों 41टा गामिखौ अलरेडि सोबाय। आं बेखौ सम क्लियारिफिकेसन होबोगासिनो दं जे जोंनि डिमान्डेड सानजाहा सनितपुर आरो बिश्वनाथआव दाबि खालामजानाय गामिफोरनि संख्याया 1300सो दङ। इउजि ब्रह्म प्रमद बर' बिथांमोननि आगदा ससियेल मिडियायाव फैनानै फेक बखिनायखौ दोनथ' खामानि मावनानै दिन्थिगोन अब्लानो नोंथांमोनखौ मा मावदों मा मावाखै रायजो राजाफ्रा फोथायगोन। ससियेल मिडियानि जायफोर प्रमद बर'नि एगेन्स्टआव इउजि ब्रह्मनि एगेन्स्टआव नोंथांमोननि आगदा बिथांमोननि एगेन्स्टआव बुंग्रा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म जेबो लाब गैया। आरो फेरेंगा गबिन्द जायफोर जोबथेसालियाव दं जायफोर आर्मि पुलिसजों गावथार जानाय बिथांमोननि न'खराव थांनानै सानसेयाव न'खरसे न'खरनै न'खरथामल' थांनानै बिथांमोननि जानाय लोंनाय थानाय बिथांमोननि गथ' गथाय फरायनाय बिथांमोननि माखासे दुखु दाहाखौ खबर लायोबा नोंथांमोननि गोसोआ माबायदि मोनगोन। बयबो ग्रासरुटआव खामानि मावना फैनाय आरो गामि बेरायनानै सोमावसारनाय समाव गोबां सम बे गासैबो थासारिफोरखौ जोङो मोनबोजोबखादों। ससियेल मिडियायाव बुंनाय उल्टां फाल्टां खोथाफोरखौ खोनासङालासिनो लाब गैया प्रमद बर' सार ससियेल मिडियाखौ रागा जोंनानै ससियेल मिडियायाव बुंग्रा मानसिफोरखौ दुखु मोननानै लाब गैया। दिनै प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म जायफोर बर'नि गोहो खुंथायाव दं बिथांमोनखौ आसि थुयै बुङाबानो बिथांमोना 6 मारिनो नागिरो।